खुलुमबाय नोंथांमोनखौ फुंबिलिनि गोसो गोथारै बरायबाय। दिनै 30 अक्ट'बर 2020 सुनिबार। फैदो दिनैनि फुंबिलिनि माखासे मोजां गाज्रि आरो फिसा गेदेर खौरांफोरखौ फारि फारि मिथिनानै लानि। लोगोफोर दिनै बांद्राय खौरां गैया, जाखिनि खौरां दङ बैफोर खौरांफोरखौनो फारि फारि बेखेवनोसै। गिबि खौराङा जाबाय केरालानि चिफ मिनिस्टारनि बारग' प्रिन्सिपाल सेक्रेटारि एम शिवशंकर बिथाङा केरालानि सिखावै सना फालांगिरि खालामनाय दायाव लिंक थानायनि थाखाय इडिजों एरेस्ट खालामजादों। बे केसखौ लानानै चिफ मिनिस्टारा प्रेस कनफारेन्सआव शिवशंकर बिथांखौ गल्ड स्मागलिं केसआव लोब्बा थानायनि थाखाय लिंक थानायनि थाखाय मिथिनानै लोगो लोगो प्रिन्सिपाल सेक्रेटारि आरो IT सेक्रेटारि पस्टनिफ्राय बोख्लायनानै सासपेन्ड खालामनाय जादों। दा बिथाङा सासपेन्ड खालामजाबाय गावनि मासिनिफ्राय। लोगोसे प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदिया फ्रान्सनि नाइस सिटियाव जानाय आक्रमणखौ लाना टुइटाराव गासै खहा जानाय मानसि बुथारजानाय नखरफोरनिसिम सान्थि बावहरनायजों लोगोसे भारतआ जेब्लाबो फ्रान्स हादोरजों दंफायो होननानै बिथाङा टुइटारनि गेजेराव लिरदों। गुबुन फारसेथिं आन्ध्र प्रदेशनि गभर्नमेन्टआ थाखानाय मेडिकेल कलेजफोरखौ फोसाबनाय, फेदेरनाय आरो गोदानै मोन 16टा मेडिकेल कलेज बानायनायाव 17,300 कोटी रां बाहायगोन होननानै चिफ मिनिस्टार YS जगनमोहन रेड्डीआ बुंदों। दानिया फैदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय BJP, UPPL आरो BPFआ सिंजों सिं गोरोबलायनानै दं होननानै क'क्राझारनि लकसभानि MP नब कुमारआ बुंदों आरो असमिया रावखौबो लानानै बिथाङा BJP सरकारखौ सोंखारिदों। लोगोसे 2021 मायथाइनि मार्च दाननि गिबि सप्तायाव जागोन मेट्रिक आनजाद। बे खौरांखौ सेबानि मावथिफोरा फोसावदों। सिगांफोराव फेब्रुवारि दानावसो जायोमोन, नाथाय बे बोसोराव मार्च दानाव खालामनांगौ जाबाय बे कर'ना भाइरासनि थाखाय। गुबुन खौराङा जाबाय कलिता हारिनि सुबुंफोरनो गावखुंथाय जौगाखां परिषद होखांनायनि उनाव SC होनायखौ बन्द' खालामनानै दोननो सानोब्ला बियो जोबोर गिदिर गोरोन्थि जागोन होननानै डक्टर रमेन कुमार कलिताया बुंदों। अब्ला दानिया फैलायदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय बिथां हाग्रामा महिलारिनियाव मैयाहाय खौरांगिरिफोरा मिया मिउजियामनि बागै खोथा सोंदोंमोन आरो बे समावनो बिथाङा मिया मिउजियाम आरो श्रीमन्त शंकरदेव कलाक्षेत्रनि बागै जेबो बुंनो गोसो गैया होननानै बुंदों आरो फैबाय थानाय BDC बिसायख'थियाव देरहानायासो आंनि बयनिख्रुइबो देरसिन इस्यु होननानै बिथाङा बुंदों। लोगोसे मिया मिउजियामखौ मुस्लिमफोरा दाबि खालामखांनायनि उनाव कंग्रेसनि MLA आबो कलाक्षेत्रआव श्रीमन्त शंकरदेव कलाक्षेत्रआव बेंगली मिउजियाम जानांगौ होननानै दाबि खालामदों। अब्ला दानिया फैदो जोबथारनाय खौराङाव। जोबथारनाय खौराङानो जाहैबाय आसामनि साबजुरि ओनसोलनि बकाघाटआव सासे आइजोनि गोथै देहा मोननाय जादों। सुबुंफोरा पाब्लिकफोरा सन्देह खालामनाय बायदिब्ला बे आइजोखौ जिनाहारि खालामखांनानै खास्रि बिस्रि बुथारदों होननानै सन्देह खालामनाय जादों। जोंनि बे हादोराव मा जागासिनो दङ? मास मोनसेयाव खनसे नङा खनसे मानसि गावथारनाय, मानसि बुथारनाय, सोरखौबा गथ'खौ बुथारनाय, सोरबा गावनि बिमाखौ बुथारनाय, बायदिसिना खौराङा मास मोनसेयाव खनसे नङा खनसे जाबायानो थायो। आरो दा बे आसामनि साबजुरि ओनसोलनि बकाघाटआव जानाय जाथायखौ लानानै सुबुंफ्रा सोमोनांदों। लोगोफोर, दिनैनि फुंबिलिनि रादाबफोरा बेखिनिल'मोन। जुदि नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ मोजां मोनदों अब्ला भिडिअखौ शेयार खालाम नोंथांनि लोगोनो। आरो दासिमबो जुदि नोंथांमोना आंनि बे प्रान्जल नार्जारि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अब्ला अन्नानै साबस्क्राइब खालाम। बाय बाय। मा होनदों? आं सिङाव जदों इसे आइडिया होननायखौ आंसो आइडिया नुदोंमोन। दालां एफा जिं जिङाव जयो। ओंखाम खैथायाव जागोन? ओंखाम खैथायाव जागोन?